जल जीवन मिशननि जोहै गोग्गो लोंनाय दैनि मावबिथांखि सलार सिस्टेमनि दै जागायथाय खामानिया आद्रा जानानै दं। मोनसे समावनो मावनाय गुबुन गुबुन जायगायाव सलार सिस्टेमनि दै जागायथाय राहाया आबुङै महर मोनबाय। नाथाय दैसाफुरि गामिनि सलार सिस्टेमनि गोग्गो दै लोंनायनि जागायथाया दाबो आबुं महर मोनाखै। रायजो राजाफ्रा बेखौ लानानै दुखु फोरमायदों। बाक्सा जिल्ला मसलपुर महकुमानि सिङाव थानाय खोला सक दैसाफुरि गामियाव सलार सिस्टेमनि मोनसे लोंनाय दैनि जागायथाय लुनाय जादोंमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा बे मावबिथांखिया आद्रा जानानै थालांबाय। गामिनि सुबुंफोरा मोनथिहोनाय बादिब्ला बे मावबिथांखिखौ थांनाय 7-8 दाननि सिगांनो लुनाय जादोंमोनब्लाबो दासिमबो बे जागायथाया आबुङै महर मोनाखै। मख'जाथावदि बे दै जागायनाय मावबिथांखिनिनो गुबुन गुबुन जायगाफोराव लुना होनाय खामानिया आबुं जाबाय। नाथाय दैसाफुरि गामिनि दै जागायथाय खामानिया आद्रा जानानै थालांनाया एसे दुखुनांथाव। दा दैसाफुरि गामिनि रायजो राजाफ्रा दै जागायथाय राहाखौ थाबैनो आबुं खालामना होनो सरकारखौ खावलायदों। नामটো हल मतिपुर दैसापुरी আৰু এখন যে আমাৰ পানীৰ পাইপ দি আছিলে তাৰপিছত আগতে বহুত পাইপ বগা পাইপ দিছি কলা পাইপ দিছি আৰু কলা চকতো এখন টেংকি বহাই দিছি। এখনত আৰু ধামধুম পানী আহি আছে, ইফালে কিবা শান্তিপুৰতো পানী আহি আছে। আমাৰ এইখিনিত আৰু বনাই থৈ গেল। তাৰপিছত এই লাইনৰ কিবা তাৰৰ কাৰণে অলপ অসুবিধা হ'ল। তাৰপিছত এইটো ভাঙি পেলাই বেলেগ সাইডত বনালে। এতিয়া লগিন পানী চানী একো অহা নাই। টেংকিটো এনে পৰি আছে, পানীও নাহে। এনেকৈ মোটামুটি 6-8 মাহ হৈ গ'ল। এনেকৈ হৈ আছে আৰু এতিয়া বৰ্তমান আমি পানী খাব পৰা নাই। পাইপ দিছি কিন্তু পানী অহা নাই। চৰকাৰক কি আবেদন জনাম মানে এতিয়া আমাক অতি সোনকালে লাগে পানীটো। এইখন পানী হ'লে আমাৰ অলপ সুবিধা হ'ব আৰু ঘৰে ঘৰে দমকলটো আছে। কেতিয়াবা দমকলো বয়া চয়া হৈ গ'লে আমি আৰু পানীৰ অসুবিধা হয় না। নদী আছে ওচৰত, নদীৰ পানীটো নাহে আজিকালি। সেইকাৰণে আমাক টেংকিটো অতি সোনকালে বনাই দিলে ভাল পালোঁৱে আৰু চৰকাৰৰ পৰা। নামটো এতিয়া চাহ दैसापुरी হয়। গতিকে এতিয়া চৰকাৰে আমাক এতিয়া ভালদৰে সুবিধাও দিয়া নাই। এতিয়া আৰু ভালদৰে এতিয়া আৰু পানীও খাব পৰা নাই। গতিকে না দেখাবাই আনছি না কিয়ে কৰিব আনছি। এতিয়ালৈকে মুঠতে এই গাঁওখন আমাক এইটো পানী দিম বুলি আনছি না কিয়ে দিম বুলি আনছি। মুঠতে এইটো আৰু চৰকাৰে আমাক অলপমান সুবিধা দিব লাগিব বুলি মই আশীৰ্বাদ কৰি আছোঁ। এইটো 8 মাহ বা 9 মাহমান হৈছে। পৰিয়াল আছে আমাৰ ইয়াতে 60 মান আছে। আমাৰ পোৱা নাই, পানীও পোৱা নাই। এইপিনে যি দি গ'ল মুঠতে এইগিলা আৰু আমাক আৰু আমি সুবিধাও পোৱা নাই। গতিকে যি বাজে বানি গ'ল সেই বাজে অহাও নাই মানুহটো। গতিকে আৰু কি চিষ্টেমত বানাই দিব চাইছি মুঠতে আৰু ভগৱান কিবাই জানে আৰু চৰকাৰে জানে। আৰু আমাক এইটো সুবিধা দিব লাগিব চৰকাৰে। मोनसे गोजोनथाव खौरां। केडी प्रडाक्शननि दिहुननायाव राजु कुमार ब्रह्मजों बिथोन होजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ'आ सौफैगासिनो दं। केडी प्रडाक्शन इउटुब चेनेलाव साननैसो उनावनो नोंथांमोना बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिनय खुंगुर दैमारि, नयन बरगयारि, पूर्णिमा बसुमतारी आरो बर' सावथुननि मुंदांखा फेस्ला फाव खालामग्रा दांखोलोदो बिथांमोननि मिलौदो गारांजों रोजाबजानाय दोंसे मिलौदो बोसोर गोदान बैसागु मेथाइनि मिउजिक भिडिअ'खौ नुनो मोनसिगोन। बे मेथाइखौनो लिरदों आरो मेथाइयाव देंखो होदों राजु कुमार ब्रह्म बिथाङा। बे मिउजिक भिडिअ'खौ बिथांमोना फैगौ 10 एप्रिल खालि बेलासिनिनो 5 रिंगासोआव हगारनाय जासिगोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससी, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं।
आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360